उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा बिथांनो बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय। दा थामथि हाबाफारि हिसाबै जोङो दिनैनि बे 58थि गायसनथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि सानाव जों बे थामथि हाबाफारि हिसाबै जोङो बिफां फुलि गायनाय बेखौबो जों लादों। बे हाबाफारिखौबो जों मावफुंगासिनो दङ। दा जों नैबे गायसनथाइ 58थि गायसनथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे सानखौ जों फालिनायजों लोगोसे जोङो मोनसे सावरायमेल लानाय जादों। बे सावरायमेलानो जाबाय जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि बिफाव, रायजोफोर, बर' रायजोफोरनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिफाव, बेखौ लानानै जोङो सावरायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिम 58 बोसोर जानायाव दिनैसिम जों मा मा मावबोखो, जों बेफोरखौ लानानै जों सावरायगोन। आरो बे सावरायनायाव जोङो आलासि लिंना लाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिथां बड'सा ब्रह्म आरो सिजोन बिकेडब्लिउएसनि लेङाइ मासिगिरि बिथां सिजोन बिथां फैगोन आरो गोबां जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लागोन। आरो बेनो जोङो जोंनि बे दिनैनि नैबे 58थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै जोङो मोनसे थांखि लागोन जे जों फैबाय थानाय बोथोरफ्राव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां, सानस्रि आरो सान्थौमोन, बिथांनि बे जि सिमां सानस्रि, बेखौ जों आखरे आखरे मावलांनो थाखाय जोङो नाजागोन आरो जोङो हाजासे जोङो बर' माहारिफोरखौ।